May I coming? May I coming, sir? Coming. Good morning, sir. Are burbok, time खोनाया मानो? दासो मर्निं थाबावो नामा? Sir, माने आं फुङावनो फैदोंमोन नालाय घरे लाबोफानाय जायासै लामायावबो धाबायावबो दसे हाबबोबाय नालाय दे जिराय बा बिनो नामा होमबा जिरायग्राया सार आंनो जिरायनांगोन ना बेयाव नों जिरायाब्ला सोर नोमफाया जिरायगोन बेयावलाय बा माथो बरियालाय जिरायनो लेब्बु सारालाय बिराद गरम नामाब्रा काट्रालाय नों सार काट्रा सार नों माथो डेन्जार बोनो काट्रा बोनो नों साख्रि नागिरनो फैदोंमोन ना बबावबा मोसौ गुमनो फैदोंमोन हा साख्रि लानोथ' इन्टारभिउ होनो फैदोब्रा ओरैनो फैयो नामा फैसा होनासो साख्रि लानो नामालाय होद मा एसे गरमब्रा ओइ नों सोरजों रायलायनाय बायदि मोनदोंलै हा सोरजों रायलायनाय बायदि मोनदों सोरनि सिगाङाव खोथा बुंनाय बायदि मोनदों नोङो आंलाय नोंजोंनो रायलायगासिनो माथो सोरजों रायलायनो सदर बदर साला गेदेर मानसिखौ सनमान होनांगौ रेसपेक्ट होनांगौ बेखौ मिथिया नामा नोङो अ हेलौ नोंलाय बेसे गिदिर मानसिब्रा माथो आंजोंनो समानफ्राम गोदोनि सम गैला सार बबावबा थांनो गोनांब्ला बिमा बिफाखौ खुलुमना थांनाय दा बबावबा थांनो गोनांब्ला मबाइलखौसो फुल चार्ज होना थाङो आच्छा नोङो इन्टारभिउ होनो फैदों साख्रि नांगौ नोंनो डकुमेन्टसालाय बोरो हा डकुमेन्टसा बोरो डकुमेन्टसखौनोथ'लै सार बावगारबोदों आंनाबो मोस्रोम मेलेम नालाय थाब बावनो नागिरो सार आं मुखासथ' होजोबगोन सार डकुमेन्टसखौनो मुखासथ' होजोबगोन बबे साबजेक्टआव मा मोनदों बेसे मा सब फाइ मुखासथ' मारिना होगोन आङो सल But how can I trust you? You have to trust me, sir. You must trust me because I'm a first class student at the postgraduate Guwahati University. Because and all over the NASA Christians and the America University. Because I'm a good culture first. It's getting help to first. It's a step from the past time is never all lab. For expected is the house turning to the love of cross the gasons. Hey, stop! Maaf bidung. Jebu buziakhya आङो. Security, reply. सारा बारा इंग्लिश बुजिया नामा सिक्योरिटी के से लेंहरलायदो जे सर मैंने तुमको आपको मैं कैसे हेफाजाब कर सकते हैं सर बे गथ'खौ बोबथिंना लाना थां ओरैनो टाइम पास खालामफैदो साला संला मंला सदर बदर साला बेकारनो बबेनि जंगलिया मानसि बे ओइ आखाय दा होनखादों केन्तु बहुत दिगदार हो जाएगा गेब्लेजोबगोन हाराबो मोननाय नङा गथ' मा इन्टारभिउबो लाला नामा होमबा लाला मा खालामनो लामारलाथ' खसाके लाया मा खालामनो नोंखौ होनदों ओइ सार लादोलै जानला मेला सोंना हर फिसा फेनला साख्रिखौ होनसो नोंहासो घुस जानो मोनगोन फैसा मोनगोन नोंहासो 4 लाख 5 लाख ओरैनोबाबो लाखायो नोङो 4 लाख 5 लाखखौ थुप नोंखौ दा थां होनानै जग्रब होलायगोन आं नोंलाय मा मिथिगौ कुकुर आच्छा दे ओइ गथ' बेसे फरायनाय नों बेसे फरायनाय माने बहुत फरायदोंलै सार दहाय फुङावनो सिखारनानै फरायबोखादों आङो बिराद फरायखायो आं आरो ओरैबाबो आरे यार नों बेसे फरायनाय माने नों मा फरायखो बेखौसो होनदों आङो मा फरायनाय माने अनेक लेखा फरायबायलै सार आङो क्लासनि अनगायैबो गीता बाइबेल महाभारत बा अनेक रामायण अनेक लेखा फरायबाय अनेक गियान दंलै आंना सार अनेक गियान माने मा बुंनो सार गियाननि बाख्रि बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा आंखौ आं बेखौ बुङाखैलै मोसौ माने नों बेसेबांसो फरायखो मा क्लाससिम फरायखो माबाफोर डिग्री दं नामा बबेबाफोर इनस्टिट्यूटआव माबाफोर जब मावनायफोर माबाफोर एक्सपिरियेन्स दं नामा बेखौ होनदों डिग्री अनेक डिग्री दं आंहा अनेक डिग्री दं 45 डिग्री 35 डिग्री अनेक डिग्री बै लाइकी आरो टिकटक इउनिभार्सिटिनिफ्राय डिप्ल'मा लानाय आङो बै लाइकी एबाव हिज्राबादि दख'ना गाननानै मोसानाय भिडिअ खालामनाय बहुत एक्सपिरियेन्स दं सार आंना अनेक गुसिंग्रा बे फाग्ला बिदिनि जागोन जानो औलै सार आंबोथ' बेखौनोथ' सानदों मानसियाथ' बहुत नलेज बहुत डिप्ल'मा बहुत बायदिसिना बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय बायदि मोनदोंलै 4 ग्रेडआव नङाब्लाबो 5 ग्रेडआव होना दोनलै रखरा जाथाराबाबो सारनिनो खिनो थांनायाव हासुनो थांनायाव नेग्रा खालामना दोनदोलै आच्छा गथ' नों मिथिगौ ना
बेयाव साख्रि मोननो थाखाय इंलिस रोंथारनांगोन इंलिस बेकग्राउन्डनिफ्राय फैथारनाय जानांगोन नोंथ' जोबोर इंलिस रोंगौ होनदोंना हा लेबेल मारदों ना नोङो बै बेरायाव नुदोंना नों बेरायाव बेयाव मा लिरदों देलाय फरायनायखौलाय बबे अह बियो ओइ बेलाय इजि ओंखाम जानायाव दै लोंनायसो CALENDER माने सिलिन्डार आयदै जा गलालै मानसियानो जा गलाखा ओइ टेपा साला रांख्रेब ख्रेबनो सिफ्लिगासियानो जाया मा गला बेलाय मा गला आं माबा दावदै गला नामा हो आच्छा मोनसे रिजनिंनि कुइसन सोंनि सापस मोनसे लैथो गेजेराव फांसे बैग्रि बिफां दं ना बे बैग्रि बिफांनि फिथाइखौ नों लायनो नागिरदों सार आंथ' लायनो नागिराखै आरे सापस होनदों माने हमना लाथ' बबेयाव हमनांगौ सार अह सापस होनदों हमना लाथ' माने नों सानना ला मोनसे लैथो गेजेराव फांसे बैग्रि बिफां दं हो दा बे बैग्रि बिफांनि फिथाइखौ नों तारमाने लायनो नागिरदों हो जेबो गैयालासिनो जेबो लांफानाङा दा नों अब्ला नों माबोरै थांनानै लायगोन बेखौथ' आङो दाउ जानानै खाहैगोन नोम्फाया नोंखौ दाउ बानायगोन बे लैथो गेजेराव अब्ला नोंसा नोम्फायाबो बे लैथो गेजेराव बैग्रि बिफां गायगोन नामा गुरि सोंलै सार मा IAS IPS नि माबा अरेल सोंनाय बायदि सोंगासिनो गुसेंग्रा नों मिनायसो मोनदोंना साला मास मोनसेनि सेलारिखौ दानना होजोबो सर मोनगोन आंजों हा मा मबाइलसो नायगासिनो हा मबाइल नायनो फैदों ना इन्टारभिउ लाजानो फैदों हा खिफुनाय समाव नोंखौ डिस्टार्ब होबा नों मोजां मोनगोन नामा हा ओंखाम जाफुनाय समाव नोंखौ गोरनायाव सेरबा नों मायदि मोनगोन आंहा पाबजिसो आपडेट फैना फैयाखै बेखौ नायदों मा पाबजि नों मिथिया नामा चाइनिज एप्सफोरा इन्डियायाव बेकवर्ड जाबाय होननानै मा होनो बेन जाबाय होननानै इन्डियायाव बेफोर सोलिला मानो सोलियाब्ला बै चाइनानिफ्रायनो फैनाय बै कर'ना भाइरासालाय मानोथो सोलिगासिनो दाबोलाय र' आंना फेना बोरैलै सार नोंनि फेनखौ नोंसो गानदों जोंलाय मा मिथिगौ नङालै फावथिना बहा थाखो बुरबक हायाव गोग्लैलांदों खंखांना हरलाय गुसेंग्रा दरखार गैयालै मैयाबा गय जानो 10 थाखा बिथोननायखौनो होआखै नों ओरै फैलाय आच्छा दे नेक्स्ट कुइसन राबनाव ओरैबायदि मा गोहो दंमोन जाय राबननि अनगा रावनावबो बेबायदि गोहो गैयामोन सार राबननि खर'आ 10था नालाय बे खेबसेयावनो 10 जन मानसिखौ खेबसेयावनो किस खालामनो हायोमोन आच्छा दे बुं गुडनि अपोजिट वर्ड माने उल्था सोदोबा मा बेड सिंगल मेरिट लं शर्ट आप डाउन दे जाबाय दे जायाखै आरे बुंनांला जाबाय आरे बुंनांगौ जाथ'वाखै नोंखौ दानो धां हैगोन नोंखौ दानो धां हैयालां मोसौ साला बोरमा साला ओइ get out from here get out ओइ खामिहारा मामी पापा सेकरटि बबे खर'खौ नायगासिनो नोंलाय बस्थायाव सोनाबाबो बुद्रुनाबो लांदो बे गथ'खौ चल निकाल ओइ अफिसार साख्रिया जानांगोन ना खिन्थु नङाब्ला बुहुद दिगदार हो जाएगा ओइ बे सामथाइखौ सिनायाखैब्ला मोजां सिनायना ला चाइनायाव बोसोरबा सावलेनखौ बुसखायना फैनाय मानसि आङो ब्लेक व्हाइट रेड ब्लु ग्रीन सब बेल मोनबोजोबनाय बै जेटलि बुसलि टनि जामोननिख्रुइ बांसिन रोंबाय आङो बेखायनो आंनि जुदि साख्रिया जायोब्ला उन सिगां नायनानै थाबायनांगोन गिलुं गिलुं मिथिखा अफिसार केने पाइसा मोजां नोंखौ देन